बायजलबारि PSU फाइ सौफायलायखा कय दिनागे अरो आमचाइनि लुकुराव जोङो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर लै नांगौमोनै जोङो एम नंबो साहावो आनंबो साहावो बे साहावमानिया गलो जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक बोसोर दं ओंगे सोंलायमानिया गलो बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रो दायथि नोंथाङै रय दिनै सामानि बागै मैयाफ्रावनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनो ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान समों जोंनि लुकुरनि बागै जे प्रजरा हाया जों दाप्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो मो पायै दहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लामा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बुबाग्रा थांमालिया जोङो दागेखा जोंनि हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोबार खायगलांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लामा सया नानाखै आनिबां जतन हामबाय बुबाग्रा नि जे वान समनो जों लगेराव लायनाय होनो जोंबो दाबो फाइ सफायजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायाफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर जे नांमानि रयमेफोरनो थाइनि जरा दिनै रफायगा दैबो नांफोर हांखे जों बुबाग्रानो साबै दाबो लायनाय